हेलौ लोगोफोर दिनै आं लोगोफोर लाइभ फैदो नोंथांमोनखौ साबस्क्राइबारफोरखौ नायनो होननानै सोर सोर कमेन्ट हरदो लोगोफोर बेनि थाखाय आं लाइभ फैनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनो लोगोफोर आंनि भिडिअ'खौ कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर बिदिनो सापर्ट खालामबाय था लोगो नोंथांमोननि अननायाव लोगोफोर आं दिनै लाइभ फैबाय टाइमखौनो मोनाखैमोन लोगोफोर लाइभ फैनो रावबोआनो गैया नामा माबायाव मा होनो रावबोआनो नायाखै मा गैयानो रावबोआनो गैया हेलौ लोगोफोर मा खालामदो नोंथांमोना रावबो गैया नामा रावबो नायाखै मा भिडिअखौनो अके लोगोफोर मा खालामदों नोंथांमोना लोगोफोर दिनै आङो लाइभ फैदो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर माबायदि मोनो आरो आंनि भिडिअ'फोरखौ नोंथांमोना बया मोनो मोजां मोनो खोन्थाहरदो लोगोफोर लोगोफोर जोंना बेकग्राउन्डआ माने मोजां नङा आरो गारि गुरा खारबाय थायो ओंखायनो माबा गारिनि हरन माबा माबि खोनायो आरो लोगोफोर थेवबो लाइभखौ खालामबाय आंथ' लाइक खालामानो लोगोफोर दिनैसो माने खननै जाबाय आरो इउटुब चेनेलाव लाइभ खननै जागोन दिनैसो नोंथांमोना चेक खालामबानो नुगोन खननै नंगौना नङा थगायनोबो हागोन थगायना मा जानो लोगो नोंथांमोना चेक खालामबानो लाइभ भिडिअखौ आंनिखौ नुनो मोनगोन लोगोफोर कमेन्टबो हर भिडिअफोरखौ सापर्ट माने नोंसोर सापर्ट खालामबासो गोसोबो मोजां मोनो आरोबाव भिडिअ खालामनो आरो नङाबा लोगोफोरा मा जायो सापर्ट खालामाबाथाय बारा इन्टारेस्ट जाया आरो नोंसोर थाबाथाय आंबो थागोन भिडिअ'आबो मोनबाय थागोन मा लोगोफोर आरो लोगोफोर खायसे खायसेया माने नायनोबो लुगैदो जानो हागौ बे मानसिया माबायदि माने अरिजिनेलाव बिदियानो लोगोफोर मा सोलायनो लोगोफोर माने लाइभआव लाइभ भिडिअ'आथ' बिदिखौ थगायनो हाया नालाय बिदिनो आरो नोंथांमोना जायफोरा अनलाइन दं लोगोफोर बे लाइभआव आंखौ नुनाय जागोन लोगोफोर एकदम लाइभ नोंथांमोना लोगोफोर कमेन्ट हर मोनथाम मोननैसो ओरैनो कमेन्टबो हराखै दिसलाइक लाइक होदो मोदानोथ लोगोफोर नै सान्दुङा माबानि सान्दुङा मोदानगासिनो जागायाबो बिदिनो नालाय माने बिदिनोसै जागाया सान्दुं बोथोर दंफां लाइफाङाबो खम ना मा होनो लोगो खायसे खायसेथ' लोगोफोर नायनो लुगैयोना माबायदि तिलाहारिखौ तिलाहारिया बेनो लोगोफोर आंनो होमबा खिन्थु
नोंथांमोना भिडिअखौ नायदोबाथाय नुगोन आरो माबायदि बानायो आं लोगोफोर नोंथांमोनाबो कमेन्ट हराखै माथो रावबो लोगोफोरा मा बेकग्राउन्ड नायो नामा बेकग्राउन्डआथ' इनो बारा माबाबो नङा मोजानो आरो माबाबो मोजानो ओइ मा होनो मोदानो सान्दुंआव थांनो हाया सानाव थांबानो मोदाना मानसिखौनो नुनाय नङा लोगो आरो माथोआबोथ' बेनो माथोआबो आंना लासै लासैसो जायो स्पिड जाया लोगोफोर खायसेना एकदम स्पिड जाया एकदम स्पिड बुङो नाथाय जोंना माने आंना माथोआनो फैया आरो खम माने भइस फनाव फैलाबायो जानला मोनला ओरै